नै न' मालिका माबायदि सिखा गज'जोंसो एलाब एलाब गारबाय थादों। उफाय गैया दा जों बेखौ नुनानैनो उफाय गैया साफा खालामनो थाखाय जोङो फैबाय। नै सिखा गज'सो नै दा बेखौनो फोसाबनानै होनो फैबाय। न' सिंनि अबस्थाखौ आं देखायनोसै दायो। जों दायो बेखौ फोसाबनानै गालांजोबगोन। नै ओरैबायदि गोजौ हायानो हाब्रु गोजा, थानोनो जायगा गैया हारसिंनो बोराया। एकदम बे बिराद रोजा हाब्रु जों लेथेर फेथेर जाजोब्बाय। नै अबस्था गाज्रि। मा नैबेनो बोराया सिबाय हारसिं, गथ' गथाया बाहेरायाव थाहैनो, हिनजावबो गैजाया। दा बेखौनो जों साफा खालामफैदों। दा जों बेखौ बे न'आनो गाहायावखा, ओरैबायदि बुरजा 5 फुटसो जागोन बे हाया। बेखौ जों गारनो फैबाय।